Hi guys, गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। जोङो दिनै सिटि बेरायफैदो गोजाम बोसोरखौ माने बिदाय हरनायजों माने गोजाम बोसोरखौ बिदाय हरनायखाय माने बेरायलाबायदो आरोना जों सानै बरंजों आंजों ओमफ्राय बासजों फैदोंमोन बासजों फैनानै इयाव ओंखारनानै ससे थाबायलाबायनोसै बिदिनो ओमफ्राय जानाखि माने लोगोफोर थायो बिसोरबो न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय बिसोरखौ लोगो हमनानै माने थांसै आरोना स' बे आरो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। मानसिफ्रा बिराद खम जादों दायो बे ज' माने हायद्राबाद एरियायाव आरोना जानाखि तेलेंगाना स्टेटआव दङ जोङो बे तेलेंगाना स्टेटआव मानसिफ्रा खम जादों माने गोदान बोसोरनि नालाय मानसिफ्रा बहुद न'आव थांदों। बेयाव एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला बाहेरनि मानसियासो बहुद दंफैयो बेयाव। जायगाफ्रा नै बिराद मोजां बे जायगाफोरा नायोबा एसे फुद्लाला नुदों बुस्थुआ माबाया मबाइला माबाया बारा मिलायाखै एंगलफ्रा केमेरा एंगलफ्रा गासिबो बिदिनो गोदान गोदान गिदिरफ्रा गिदिर मोजां मोजांथार गिदिर गोजा जोंनि आसाम बिटिआराबो मालानि जुगाव डेभेलप जागोनलै सार एबारसो माने प्रमद बर' सारा एबार देरहाबाय बेनि आसायावसो आसासै गारिया सिगां मोननांगौआबो खमसि जादों बियो सिगां बांसिन जाथारोमोन दायो नै ओरै साइडथिंजाय मोनसे ओरै फारसेथिं मोनसे आरोना एसे नायबाय थाबानो मिन्थियो नै माबायदि जायो एसे दाबो बबाबो जादोंआनो जानाया होमबाबो एसे खमसिन जादों आरोना बे आरो जेब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोङो बिदिनो ससे थाबायलांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोरखौबो लोगो हमनोसै बिराद गोबाव जाबाय लोगो हमनायाबो दसे बिदिनो थाबायलांबाय थानोसै गारियाबो होंगो दोङो नालाय लामा बारा माबाजोंबो थाबायजाया जिं जिं थाबायगासिनो दङ बिराद दावराव गारि माबाफोरजों सिटि एरियाव बेनो एकदम ओंखायनो दावरावनि थाखाय बर'बा थानो बाथावना सिटि जायगाफ्राव आरोना टाउन एरिया जायगाफ्राव ना मा होनो बर' जायगाफोरखौ माबायदि नुयो नों बर' मोजां ना बे आरोना बिसोरना जानाखि जे जायगायाव माने बास लाखिनाय बेफोरबायदि जायगायाव थायो आरोना बेफोरबायदि टिकेट होलाबायनो थाखाजोबो आरो बेफोरबायदि नामेना बेफोरबायदि जिरायग्रा थाबाथाय माने बेयाव बास स्टप होननानै मिथिना लादो आरो बास स्टप माने बास लाखिग्रा आरोना जानाखि नों बास थांगोन ओमफ्राय बेयाव लाखियो आरो बेफोरबायदि जायगायाव लाखिखायो आरो बे आरो दायो दसे मोनहैजासिम जायगाफोरखौ माबायदि भिउसफोरखौ नायबानो जाबाय आरोना मोजां नुयोना माबायदि नुयो ओमफ्राय नायनानै माने कमेन्टफोर होबा जाबाय मोजाङाव मोजां गाज्रिबा गाज्रि बे औवा ब्रिजजों लामा ओरै बारनानै साइडजों थाङो बारनानै साइडजों थांखायो आरो बे औवा ब्रिजजों बारनानै लिफ्टबो दङ ओमफ्राय सिङाव लिफ्ट गाखोग्रा जानायखौ माने लिफ्ट दङ आरो बे सिङाव लिफ्ट दङ सिङाव ओरै थांनानै लिफ्टजों थांनो हायो नों लिफ्टआ माने लिफ्टजोंबाथाय आरो नों थाबसिन जाबोबाय आरोना फास्ट जाबाय आरो बे आरो बेलाय बेयो ओरैबो मोनो आरो बे गोजौना ओरैजाय ओरै फारसेथिं बारनो हायो आरो बेजोंनो मानो होनबा गारियाथ' बहुद एभेलेबल नालाय नों जानला मानला माबानो हानो नागिरा आरोना बारनो हानो नागिरा बेनि थाखायनो आरो नै मालाय न'फ्रा बिराद सलि नुखायो बिराद बरियाथार उदां ओरै फै बेयाव ओरै फै मोजां नुयो दा ओरै फै मोजां ओरै फैलाय खनसेबाव बिराद सलि नुयो बेखौ बिराद सलिखा मार्बलनिफोर बायदि नुयो नायजाया बिराद सलिखा बिराद बरिया नुखायो फैसा नागिरदों मालाय फट' खेबनो नागिरदों फट' साफायजानो नागिरदों एसे फट' साफायनायखौ सेल्फि लानो माबा लानो फट' खेबनो फैदो बिराद सलि नुयो जायगायाथ' बिराद सलि ओरै नाय बिराद सलि नायजाया बिराद मोजां जायगा नुबाय बबेबा जायगाफोरखौ नायनो थाखाय बिराद सलि दं खिन्थु जों बेरायनो टाइम जानो समफ्रानो मिलायो टाइमफोरखौ मिलायो
बिराद सुलि दङ जायगाफ्रा बेरायथाव बिदिनो सम लाना बेरायो होमबाबो जाया मिलाया मालाबा टाइमफोरखौ मिलायहोनो हाया ओरैजाय बेयाव एलमन हाउस बे एलमन लिरनाय दंखायो दा बैलाय एलमन हाउस एलमनाथ' मा मिथिखायो दा बे बादाम जानोखि बादाम मा होनो काजु बादाम मा होनो बेयो आरोना बिनि बेयाव मोनजोबो आरोना नों बे माने एलमनजों बानायनाय जानोखि माने मेथाइ बुस्थु माबा बिदिनो बिराद रोखोमनि माने बेफोरखौ मोनो आरोना बेयाव माने मोनजोबो आरोना बिदि मार्बलनिसो बेथ' मार्बलनिसो जायो बिराद फाला माबोरै लुयो बेयाव ट्राफिक जाम जाना दङ जानोखि बे ट्राफिक जामा आरोना बेयाव आगारनायाव ओरैबायदि जों बेयाव फैनोसैलायनो ओरैबायदि सिखाव लांलायबाय ओरै फारसेथिंना ओरै फारसेथिंना माने बिराद लागायलांलायबाय आरो बासिजों दोनलाय बेयाव ओमफ्राय नैयावबो बेफोराव जिरायनो हाजोबो आरो बे लहाफ्राव दसेनि थाखाय नों बास नेजानो बिदि आरामनो नेबाय थानो हायो दसे आरामनो मार्बलनि न' नायबा नै मार्बलनि बियो बिराद सलिथार टिभि चेनेलाबो बे ओरै साइडथिंनो दं आरोना आं दा बेखौनो खिथागोन र' बे टिभि चेनेलनि बियो बे कन्ट्राक्टखौनो माने लुगासिनो दं दायो जाहांगासिनो दं आरोना मा मेचिन लाबोयो बे समाव मेचिन लाबोयो बे जायो बेयो जाबाथाय बेयाव शिफ्ट खालामसिगोन टिभि चेनेलनिया दाथ' जाथ'वाखै बारा जानायालाय मा मोनसे टिभि नाइना बेनो अफिसा बेलाय टिभि नाइन जानाखि माने हिन्दीनि मोनसे माबा दंना गैया अफिसा बेनो आरोना ओरै बेनो दायो टिभि चेनेलनिया ओमफ्राय गोदान बानायगासिनो दाबो जाजोबथ'वाखै औ ओरैजाय बिराद गिदिर शपिं मल दंमोन बिराद गिदिर नायजाया बे बिराद दामि बाला बायनोनो हानो नागिरा फाग्लासो ओरैबायदि दामि जानोखि आं माने टिभि चेनेलनि अफिस होदोंना बिनि माबाया टिभि नाइननि आरोना बेनो आरो गारिया बेफोराव दोनलाजोबो पार्किं खालामना दोनजोबो मोनसे निउस दालाय टिभि नाइन मोनसे माबा नुबाय थायोना बेनो आरोना बेयावनो हेड अफिसा बेयावनो बेनिफ्रायनो खालामबाय थायो बिसोरो बेलायनि बेयावनो गिदिरानो बिराद गिदिर गारिफोरखौ दोनबाय माखासेफ्राथ' दायो मालाय निउस मानो थांजोबदो आरो टिभि आरोना बिराद शपिं मल दंला बिराद मोजां जोंनिथिंबो दङ आरो दंनायालाय दामफोरखौनो माने सोंनो हाया ओरैजाय बे साइडनि मोजां बिराद शपिं मल दङ ओमफ्राय दामफोरखौनो सोंनो हाया बिराद दाम मोनसे गस्लानि दामा माने ओरैबायदि दाम 2000-3000 नङाबा मोननो नागिरा नोङो बेबायदि जायो आरो बहुद दाम बेखौ मोनफैसिगोन नै ससे थाबायलागासिनो टिभि चेनेलनि गेटआ बिथिंबो मोनसे बिथिंबो दं आरोना गेटआ जानोखि टिभि नाइननि मोनसे चेनेल दंना बेनिया निउस मोना जाथारबाय जों मोनसिगोन नै लोगोफोरनि न'खौ आरोना जानाखि रुम बेयाव जोङो बेरायथावनो फैबाय ओमफ्राय लोगोफोरखौ लोगो हमलांसै लोगोफोरखौ देखायनो नाजागोन बार' बिसोरो उन्दुनासो दं ना माना दङ उन्दुनानै जुदि गैयाबा देखायनो नाजागोन बार' साना बिराद मोनानो ओरैजाय बिथिंथ' थाब सान हाबा बार' जोंनि ओरै आसामाव बिराद थाब मोनायो माबा न'फोरनि बायदि नुयो मन्दिरफोर बायदिसो नुलायलाङो बोरैबा फाग्लासो बिराद फाला लुयो न'फोरखौनो जोङो दायो मोनफैबाय आसामनि दं दिउथि मावबाय थायो बेलाय बेयाव मार्बलनि बायदिसो नङा बिराद डेजार्ट सल्लिसथायाव दिउथि मावबाय थायो बिराद सल्लिसथा ओरै दायावनो फैदों आरो जों दायो बिराद सल्लिस नुखायो होननाय जाया बेफोरबायदि लुनो सिमांफ्रावसो साननांसिगोन लुनो हानायखौ
बेयावथ' लुनो हाला साख्रि बाख्रि गैया बिदि जाबाय सिगांफोराव नुनानै दोनबासो माने उजिगासिफोरावबो माने फैनानै माने लुफैनो हाबा साबसिन आरोना बेसो बिदिबा आं लोगोफोरखौ लोगो हमहैनि र' मालाय बेसा उन्दुजोबदोंसो लोगोफ्रा नै बीजू भाई हाई बोलो एक बार ये यूट्यूब में आएगा हाँ कैसा है अच्छा है ना हाँ आप कितना साल हो गया इधर हैदराबाद में मेरा 3 साल हो गया 3 साल हो गया तो बहुत हो गया बिराद गोबावनि उनाव माने बिदिनो लोगो हमलायनाय जाबाय आरोना बिराद गोबाव जाबाय लोगो हमलायनाय ओमफ्राय नैबे नोंथांखौबो नोंथां नाहरदो एसे ओरैनो नाहरदो एसे खनसे हाय नुदो इउटुबाव फैगोनबा बियो मोजाङै दं दा थिगानो दे दासो उन्दुना सिखारदों मालाय उन्दुना सिखारदों दासो जों माने जोंसो फुजा फैनानै माने डिस्टार्ब खालामदों फैदोंमोन जोंनियाव मा होनो सालजारनावनो नामा सालजारखौ बावगारनानै दिनै खेवथा फैफिननांगौ जालायबाय औ बिदि जादों माने चार्जार बावलांनो नांगौ मोनसे ओमफ्राय बावनानै बेखौनो लांफैफिनदो आरोना बे आरो बेसेबां गोबाव जागोन नोंथाङा हायद्राबादाव बेयाव फैनाया 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोर जाबाय ना नै दा थांगोन एप्रिलाव टिकेट दाना दोनदों माबायदि मोनदों मोजां मोनदों ना इयाव डिउटिफोरखौ मावनो जायगाफोरखौ बेयाव मोजाङानो थिगानो दाना इसिबां माने बेलेग जायगानि बायदि इसिबां माने उपद्रब गैया आरो बेलेग जायगाफ्रावथ' एकदम सिखावफ्रा बांसिन बेंगलर हायद्राबाद माबाफ्राव ओरै बेंगलर महाराष्ट्र तामिलनाडु केरेलाफ्राव ना बेफोरथिं माने मावनायफोरनाव आरामसे बारा गैया आरो सिखावफोर दुइथाबाबो माने हाइवेफ्राव माने बेरायलाबायनो हायो आरो गैया माने इसिबां गैया बेयाव थ' बिदिब्ला बिथांमोनहा मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ बिदिनो लोगो हमबाय गोबावजों उनाव माने बिसोर थांसिगोन बिथांमोना थ' बे आरोना खेनसे जों बिदिनो ओमफ्राय ब्लग भिडिअखौ बानायनाय जाबाय होमबा जोंबो थांनोसै दै जोंबो थांसै बिदिबा ओंखारलांसै औ बिजु भाइ ओमफ्राय सासे लोगो दङमोनलै सासेनाबो नै सासे आरो बेयावबो सासे दं बिराद गोबाव जाबाय बे नोंथांखौबो लोगो मोननाया जोङो बेसेबां गोबाव जाखोमोनलाय नोंथाङा आङो याव 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोर जाबाय ना राजेन बसुमतारी होनोमोन नामा ना नार्जारी राजेन नार्जारी जों बेयावनो माने थायो आरोना हायद्राबाद ओमफ्राय लकेसना बेलेग बेलेग आरो डिउटि मावनायफ्रा थ' बिथाङा मोजाङैनो दङ बेबो न'आव थांसिगोन बे आरोना ओमफ्राय बिराद गोबावजों लोगो मोनलायबाय जोङो बोसोरसेयानो जाबायमोन लोगो मोनलायो ओमफ्राय लोगो मोनलायलायबाय आरोना बिराद गोबावजों बिदिनो लोगो मोनलायनाय जायो बेनिखायनो माने न'आव थांबाथ' आरो फैनाय फैयै खुनु जेबो माबा गैया माने गोबावजों लोगो मोनलायनायनिखायनो लोगो हमनो होननानै जोंबो फैबाय आरोना थ' बे आरोना नोंथांमोन बिदिबा नोंथां जोंबो थांसै होमबा ना बाय औ थ' बे आरोना जों बिदिनो लोगोफोरखौ दायो एसे लोगो हमबाय ओमफ्राय लोगो हमनानै माब्रै दं माब्रै मा बेखौ जोङो रायज्लायबाय रायज्लायनानै बिदिनो दा जों थांफिननो ओंखारबाय आरोना थ' बे आरोना बिराद गारियानो गारि बहुद जाम जागासिनो दायो जोङो दायो लोगो हमनानै फैबाय ओमफ्राय सासे लोगो देखायनो नागिरदों बे लोगो हमजादिया मानो होनबा बियो माखासे माबानि थाखाय माने भिडिअ नुजादिया आरोना नुजाथ'ला होननानै बुंबाय आरो थाथ'बाय आरो दायो थ' जोङो दायो थांनो ओंखारफिनबाय थांनानै ओमफ्राय अमा लानोसै जों अमा बेदर लांखानोसै दायो अमा बेदर मोदोमखौसो हाखावनानैसो हरो आरोना बिसोरना बहुद दामफ्राबो आरो बेलेग बेलेग बेबो नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो अमा लानानै थांसै ओमफ्राय जों दा एवना जाहैनोसै आरोना आधा केजिसो आरामनो बेखौनो गाखोनांसिगोन बिदिब्ला जों आंना पान्जागता बिदिब्ला जोङो दायो अट' गाखोबाय सिङाव अट' गाखोबाय जोङो दायो ओमफ्राय दायो पान्जागता होननाय जायगासिम थांसै आरोना बान्द्रा हिल्सनिफ्राय औ पान्जागता औ ओइस पान्जागता जान माबा गारिया बहुद जाम जाना दं दायो नै ओरैबो ओरैबो ओरै ट्राफिक सिगनेल फासिना दं नै बिथिंना अट'नि जानोखि माने मिटार देखायोना बेलाय बेयाव देखायबाय थायो अट'आ बिदि देखायो आरोना बेनो बेखौनो देखायो
मोनब्रैसो जानो नागिरो बेयाव गासै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथासिम जायो बेयावनो आन्दायनो नागिरो आरोना खायफा मानसिफ्रा जोंनि मानसिफ्रा बुहुद माबा जायो बेयाव गेजेराव मेन सिटि बिराद टाउन गासै लामायानो गासै दोंबा जायो बेयाव jam जायो लामाया बेयावनो मोनथाम मोनब्रै जायो बेयावबो दोंबाया जायो मोनब्रैल' नङा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सातथा लामा जायो बेयाव बिराद गिदिर जायो बेयाव ट्राफिक सिगनेल बेयाव बहुद गिदिर जायो बेयावनो जोंनि मानसिफ्रा आसामनिफ्राय फैनायबाथाय बहुद आन्दायलाजोबनो नागिरो आरोना गोजौजोंबो ओमफ्रायो बे गोजौजों गारि खारो जों मेट्र' खारो नैबे गोजौजों मेट्र' खारो लामा बारनोबो बहुद दिगदार जायो पान्जाबता बियो हायद्राबाद पान्जाबतानि बियो बियो जाहैबाय पान्जाबता बियो पान्जाबतानि मेट्र' स्टेसन बेयावबो पान्जाबता लिरनाय दङ बे आरोना मेट्र' स्टेसन बेयाव मेट्र' सोलियो बहुद गिदिर बियो बे मेट्र' स्टेसना सिरि दङ बे सिरिजों गाखोलांनांगौ आरो बेनिफ्राय दायो जोङो अमा लानो फैदों अमाखौ लानो नागिरदों दायो सिङाव दङ पिकचार गोनांलाय बे हाथरखि गोनांलाय पिकचार नुनाया अमाया बेयाव आरोना अमा लानो फैदों दायो जोङो सानैल' बारा जाग्राया बेयावबो खायफा बहुद मुगैनाय दङ ना ओमफ्राय खायफा मुगैग्रा मानसि दङ आरोना ओमफ्राय खायफा जायो बिसोरनि मानसिफ्रा बेयाव एसे दस्रा बोरैबा मोनो आरोना आलदा टाइपनि बोरैबा मोनो आरो ओमफ्राय ओरैनो साम'फोरखौथ' माने खोनायोबा एसे माने मुगैनाय मोनो आरोना साम'फोरखौथ' जाफेरा बेफोर जायगायाव बे आरोना दा सिङाव दं आं सिङाव लाहैनो हैदों बेखौ आं बाहेरायाव नेना दं आरोना बे आरो बेयाव 250 जाना दङ केजि आरोना अमायाबो बेलेग बेलेग रोखोमनि बिदिनो मोदोमखौ हाख'ना हरोबा बे बेलेग जागोन ओमफ्राय मेजेमा बेलेग जायो बे आरोना बिदि रोखोमनि बेलेग टाइपनि माने ओमफ्राय बेयावनो डिलिभारिबो बानायो बिसोर माबा माबि खालामनानै बे आरोना बहुद माने सिटि माबायावसो आरोना बे माबायावबो बहुद दावराव बे खाथियावनो मेट्र' स्टेसन बे खाथियावनो गाहायावनो दं आरोखि बिदिबा जोङो दायो अमाखौ लाखांबाय बेनिफ्राय जोङो रुमाव थांफिननोसै दायो ओमफ्राय बिदिनो भिडिअफोरखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय मा खालामनांगौ दं खनसे लाइक खालामना होबानो जाबाय नङाबा साबसक्राइब खालाम साबसक्राइब लाइक खालामदो ओमफ्राय मोजां मोनोबा लोगोफोरनो सेयार खालामबाबो जाबाय आरोना औ मोजांबाबो गाज्रियाव अननानै माने अनोबासो आरोना मोजां मोनोबा आरो इन्टारेस्ट दंबा आरोना थ' बे आरोना नोंथांमोन भिडिअखौ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बाय थेंक्स फर वाचिं बाय गोजोननाय थाबाय नायग्रा बिथांमोननिसिम बाय नेक्स्टफोराव लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बिदिबा जोङो रुम फारसे थांफिनसै मिथियाना बास नेनांगौ बिराद गारि होंगो दोङो दा एसे बे जराव बे टाइमाव बे मोनसे बिराद गिदिर सिटि नालाय बेनिखायनो बाय दोनथ'बाय जों बाय थेंक्स फर वाचिं